नों आंखौ दानो खथा दैमा सेरनि लबर बागानाव लोगो हमनो हागोन ना? आदानि मबाइल नाम्बारखौ हरनो हागौमोन नामा? आजों गाजों साजायना नोंनि लाइमोन देहाया रिजि रिजि हाथायनि मिनिखैरो मिनिना बिबार बादि नोंनि समायना महरा Eh dokani, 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 मानसि दंना गैयारा? Eh मबाइल, आंथ' मबाइल गैया। Eh लांसै। हरैबो गैया, हरैबो गैया। हेलौ सोरमोनबा? जागोन दे आदा नोंबो थाब फै दिनफोरा मोजां नङा। जागोन दे। जुमाय दंबा आदा बथल लाबोनायसाय। दङ जिरायथ' र'। मासि गोसालै सेरेबालाय। फोरमाय थौ थांदिनि समाबो जाबाय। थौ। आं नङा जावलिया बैसो फाग्ला